बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो थांनो ओंखारदों चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय लालबिथि फरबजरा गामियाव। दा बे लालबिथि फरबजरा गामिनि माखासे दैदेनगिरिफ्रा आंखौ लिंहरदों। दा बिथांमोना मा उद्देश्य लानानै लिंहरदों नोंथांमोना बयबो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबखागोन बा मिथिलांजोबखागोन। स' लोगोफोर गोबाव खालामा मानसिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। गिबियावनो बे जोंनि एसके ब्लगखौ आङो इउटिउबार बिथांखौ खुलुमनाय थाबाय। जोंजों लिंहरनाय बायदि दिनै बे जोंनि लालबिथि फरबजरा गामियावहाय जोंहा माबा मोनसे उसुबिदानि गेजेरजों मा जानानै दं बेखौ जोङो रायज्लायनो होननानै जोङो लिंहरनाय जादों। जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोंनि निसिमानि सिङाव थानाय जोङो खैलामैला बिसिडिसिनि सिङाव जोंहा गोग्लैयो। दा बे लालबिथि फरबजराया ओमफ्राय दा जोंहा गैयाब्लाबो नैबे लामायाव 3 किल'मिटारसो लामा दङ जोंनि गामियाव बिदि गोग्लैनानै दङ। नैबे लामाया आमटेकायाव थांबाय ओमफ्राय फारसे लामाया खैलामैला। दा जोंनि नैबे आमटेकायाव गोबां जोंनि बे गामिनि गथ' गथायफोर स्कुल हाबनाय दङ गथ'फोर थांनो। ओमफ्राय बेवहाय जोंहा मोनसे प्रब्लेम जादों। नैबे लामाया माने गोबां अखा बांखानि गेजेरजों माने थौजोब्बायमोन आरो ओमफ्राय बेयाव ओरैबायदि मानसि फैयो ओरैबायदि गारि फैयो जोंनि बे लामाया आप टु भुटान बे बर्डार मालिबिथा बागमारानिफ्राय फैयो। ओमफ्राय दाथ' गयनि सिजेन, दा गय रोगायो जोंनि टाटा मबाइल गारि माबा मोनसे गारि ट्रेक्टर गारि बेफोरबायदिजों फैनायखाय जोंनि बे लामाया बिराद नस्थ' जानानै थाबाय। दा बेखौनो जों दिनै गामिनि रायजो राजाखौ लानानै माने जोङो ट्रेक्टर गंनै लाबाय ओमफ्राय मानसिखौनो लेबारजों लानानै दिनैनि बे लामाखौ जों रिपेयारिं खालामनाय जादों आरो। जोंनि मावरिया होननाय मोनसे हाजो बान्दो मोनसे दङ जोंनिनो बे 18 खान गामिनि मोनसे जाम्फै बियो। ओमफ्राय नैबेवहाय दा जोंहा गंसे गंनै गंथाम गंब्रै माने दाब्रै जायगा आरो बे जाम्फैयानो माने साहानिफ्राय फैनायखाय जों ओरै सोनाब मोखां बारस'नायखाय माने लाइन मोनब्रै दाब्रै जायगा जानानै होदों। ओमफ्राय बेयाव ओरैबायदि कारेन्ट जायो जोंनि दैया ओरै भुटाननि हाजोनि दैखाय माने ओरैबायदि कारेन्ट फैनायखाय माने जोंनि स्कुलाव थांनाय गथ'फ्रा दाख्लै आं दिन थारिखखौ बावबाय जोंनि सासे गामिनिनो गथ'आ माने साइकेलजों थांनाय स्कुलाव थांनाय गथ'आ साइकेला गोजावनानै बेसेबा गोजानावसो थाहैदों आरो थाबथानानै थाहैदों। दा मानसिया बाहायगौ दंखाय बासायबाय माने साइकेला एसे गोजानाव थाबथानानै थाहैलायदों। बेखायनो जोङो दानि सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानदों जोंनि नैबे जिथुनाखि जाम्फै एबा दंग' होननानै बुङो बे माने जोंनो कालभार नङाब्ला माबा मोनसे RCC बक्स बेफोरबायदि जोङो मोनोब्ला ओरैबायदि मोजां जागौ। जोंनि गामि दरसेनिल' नङा आरोखि बियो बे प्रब्लेमा माने जोंनि आमटेकायाव थांनाय ओरै बालागारि थाबाय ओरै आप टु मालिबिथानिफ्राय बागमारानिफ्राय लानानै माने आप टु जोंनि बे खैलामैला बेसेबां दङ बेवहाय बे लामाया माने मेन लामाखाय बेखौहाय मोनोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां जागौ। बेखायनो जोङो सरकारनिसिम खावलायदों अननानै जोंनि नैबे लालबिथि फरबजरानि जिथुनाखि जोंनि जाम्फैनि जिथुनाखि प्रब्लेम जे कालभार बक्स नांगौ बेखौहाय नायफैनानै माबा मोनसे खालामना होयोब्ला जों जोबोद माने गोजोनगौ आरो। जोङो दिनैहाय ट्रेक्टर गंनै लानानै सेन्ड ग्रेभेल जों होदों। ओमफ्राय बेखौ जोङो सरकारनिफ्रायबो जों मोननो हायाखै। ओमफ्राय जोंनि गामियाव जेसेबांनाखि न'खर दं बे न'खरनिफ्राय जोङो फैसा खांलायनानै कालेक्सन खालामनानै दिनैनि बे लामाखौ जोङो ट्रेक्टर गंनै ओमफ्राय बेबायदिनो जोंनि रायजोआनो ओंखारनानै बे खामानिखौहाय मावनाय जादों। ओमफ्राय आं मोनसे बुंबावनो सानबावखादों माने जिथुनाखि जोंनि बे कालभार बक्स जि गोनांथि बिराद गोनांथिखा ओरैबायदि मेजर आरो बे लामाया ओरैबायदि गोनांथि जोंनि थाखाय माने स्टुडेन्टफोरनि थाखाय जोंनि रायजो राजा हान्थिनायनि थाखाय। ओमफ्राय मोनसे समावहाय बोसोरसेसो बारबाय आरो बेवहाय जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानैहाय जोंनि माखासे गावबुराफोरखौ लानानै गामिनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै बे दंग'खौ सुनानैबो लांनाय जादोंमोन। ओमफ्राय दा बबेया थाबथानानै दंहैयो दा जोंखौ बुंथ'नो हाया आरोखि। जेबो खबर मोनथ'वाखैना? दा जेबो खबर मोनथ'नाय जायाखै। बेखायनो जों आसा खालामदों जाहाथे नै दिनै बा गाबोन बे देग्लायहाय जाहाथे जोंनि बे कालभार बक्स नङाबा माबा मोनसे RCC बक्स बेखौहाय जाहाथे होफैयो। जोंनि गामिया बिराद माने गोरिब अबस्था गोजा। बेखायनो जोङो गामिनिफ्राय जोंनि जिथुनाखि दानि बिटिआर सरकारनिसिम जोङो खावलायहरदों जोंनि जिथुनाखि जि गोनांथि बेखौहाय नायनानै जाहाथे जोंखौबो हाजो जायगानि ओनसोलनि मानसिब्लाबो जाहाथे जोंखौहाय अनसायो जाहाथे अनहरो। बेखौनो गामिनि जानानैहाय आङो खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय आदानिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय थेंक इउ। दानिया ट्रेक्टरफ्राबो ओरैबायदि सुबिदासै मानो होनब्ला हाइड्रलिक होजोबनाय जाहैबाय आरोना नङाब्ला सिगांथ' लेबारफोरजोंनो गारख्लायनो गोनां जायोमोन।
बेयावबो ओरैबायदि गोथौथार हाब्रुआ जिथुनाखि गारगासिनो दं बेयाव गोथौथार हाब्रुआ हाखरा गोथौथार हाब्रु जायो आरो बिरादनो ट्रेक्टर गंफाया हाखर खंफायावनो बरथिक जायो आरो नै माने ट्रेक्टर गंफा नांखागौ आरो मोनफा हाखरखौ फुंहोनो थाखायनो दा नै ट्रेक्टर गंसे लाबोदोंमोन नैबे हाखरावनो साफा आरोना होमब्ला साननानै नायदो गोबांथार गोलाव लामाखौ बेबायदिनो मावदों ओमफ्राय ग्रेभेलखौथ' रायजोयैनो ओंखारनानै होबाय खस्थ' मस्थ'यै ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैबायदि दुखुनांथाव खौरांबाव नैबेयावहाय माने दंग' आरो बियो ओरैबायदि दै गिदिर फैयो दा बेबो ओरैबायदि प्रब्लेम जायो आरोखि फरायसाफोरा बेबायदिनो स्कुलफ्राव थांनो एबा गोबां बाजारफोर माफोर जानो थाखाय एबा बेमारि जब्राफोर लांनो थाखायबो बेफोर दैया प्रब्लेम होयो ओरैबायदि गोथौ जायो आरोना बेबो दा हाजोआवहाय बान्दोआ एसे बायलांथ'दों होननानै बुंदों दा नै बियो दंग'सो दै ओमफ्राय बेबायदि दंग'आनो बेयावनो दंबावो आरोना मोनथाम मोनब्रैसो दङ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायगासिनो दङ दा नायलांफानो हागोन लामाखौथ' जेनेबा रायजोयैनो ओंखारनानै मावबाय दा जेनेबा लामानि प्रब्लेमा एसे जेनेबा हाब्रु थाबायनायनिफ्राय मोजाङाव फैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे दुखुनांथाव बाथ्राया दायो नैबे दंग'आ जानानै फैबाय मानो होनना बुङोब्ला बेयावहाय मोनसे पकेट बक्स एबा कालभार बक्स एबा ब्रिज फिसानि प्रयजन आरो नै बियो ओरैबायदि गोथौ आरो ग्रं ग्रं गोथौ नै दा नायदो नै नोंथांमोनानो केमेरायाव नुखाबाय जानांगौ दा बियो ओरैबायदि दै देरो आरोना बेयावहाय मथा मथि जानजिसेनिबो बारा जायो आरो दैया फुल फैयोब्ला ओमफ्राय बेखौ बारनो ओरैबायदि कठिन जायो बेबायदिनो फरायसाफ्रा उन्दै उन्दैफ्रा बारनो बहुद प्रब्लेम आरो मानो होनना बुङोब्ला हाजोनिफ्राय फैनाय दै ओरैबायदि कारेन्ट जायो आरो गाबथानो हानो नागिरा दा नायदो नै नोंथांमोनानो दंग'आ नायदो नै ओरैबायदि स्पिड फैयो आरोना कारेन्टजों नै ओरैहाय थाङो बियो ओरैहाय ओमफ्राय दा आं देखायबावनि बेजोंनो एटाच एसे सोनाबथिंजाय दंबावो खंनैसो दंबावो आरो दा बेफोरखौहाय बेबायदिनो मोनसे पकेट बक्स एबा ब्रिज होयोब्ला माने बे ओनसोलनि माखासे फरायसाफोरनि थांलाय फैलाय बाजार जानाय एबा बेबायदिनो गोबांथार जब्रा जन्थाफोरखौ हस्पिटालफ्राव लांनाय प्रब्लेमा माने सल्भ जागोन आरोखि दा नायदो नै बेयावबो मोनसे ओरैबायदि गिदिर देरबोयो बेबो मानो होनना बुङोब्ला जिथुनाखि मावरिया बान्दो थाख्लाय बियो खाथियावनो बिनिफ्राय बारा गोजान नङा आरोना दा नै बेबो ओरैबायदि स्पिड फैयो ओरैबायदि गिदिर देरबोयो आरो बे दंग'आ दा नायदो नै हाजोनिफ्राय फैनाय दै दा बेजों लोगोसे आरो एटाच दंबावो नै बेजोंनो ससे थांब्लानो मोनो दंग' मोनसेबाव आरो